हाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गिदिर निउस लाना फैबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। स' लोगोफोर दानिया आवगायलांसै। पृथ्वीराज नारायण मेसखौ इउपिपिएल दलनिफ्राय होखारबाय। बिथांखौ बयबो बर'नि राजा होननानै बुङोमोन। CWE नि मेम्बारमोन बियो। बर'नि राजा बिथां पृथ्वीराज नारायण मेसआ दलनि मा गोरोन्थि मावफ्लांखौ बेखौ आंबो मिथिथ'वाखै। जानो हागौ बिथाङा माबा मोनसे गोरोन्थि मावदों, बेनि थाखाय बिथां बर'नि राजाखौ इउपिपिएल दलनिफ्राय होखारबाय। फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। दिनैनिफ्राय गुवाहाटीनि रपवेखौ खुलिना होफिननाय जागोन। फुंनि 9 बाजिनिफ्राय खुलिना होगोन होनना बुंदों। बिनि गोलावआ 1.8 किल'मिटार। गुवाहाटीनिफ्राय सा गुवाहाटीसिम आप डाउन खालामबाय थागोन। अपेनिं खालामनायनि 48 घन्टायावनो बियो गाज्रि जादोंमोन। बेखौ थाबैनो इमारजेन्सि मोजां खालामदो। सोरबाफोर थांनो गोसो दङब्ला दिनैनिफ्राय थांनो हागोन। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टआव अर खामनानै 4 सुबुङा थैबाय। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनाया मैया हरनि 11:30 बाजियाव जादोंमोन। बे अर खामनायाव खाथियाव थानाय मोननै बिल्डिंआ आरो खाथिनि मोनथामसो गोदामा खामजोबदो। मोननै बिल्डिंआव बाइकफोरनि पार्ट्सफोरखौ फानोमोन। महेन्द्र आग्रवाल 48 बोसोरनि बिथाङा अर खामजानानै आघात जादो। बिथांखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। आरो बे जाथायाव कृष्णा गपाल आग्रवाल, गोमती देवी, सत्य नारायण आग्रवाल आरो उषा सिंह मोना अर नांनानै थैयो। मैया आरो आसामाव 4 एमएलएफोरनि देहायाव कभिड-19 बेराम जादो। बिसोरनि मुङा नारायण सनवाल, बियो एजिपिनि एमएलए, ऋतुपर्ण बरुवा, बियो बिजेपिनि एमएलए, आनवार हुसैन लस्कर, बियो इउडिएफनि एमएलए, नाजुक हक बिथाङा इउडिएफनि एमएलए। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि टेबोल टेनिस गेलेग्रा इन्टारनेशनेल प्लेयार निपज्योति बरुवाया कर'ना भाइरास जानानै थैबाय। बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामगासिनो दङमोन, अब्लाबो बिथांखौ डक्टरफोरा बिथांनि देहाखौ मोजां खालामनो हायाखै। बिथाङा 46 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा मैया थैबाय। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। इन्डिया आरो बांलादेश मोननै हादोरजों लोगो जानानै कर'ना भाइरासनि मुलिखौ दिहुननो थाखाय डिल खालामबाय। आसामनि 6 कमिउनिटिस जातिफोरनो एसटि स्टेटास होनो थाखाय ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ थाबैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो हरसिगोन होननानै बुंदों आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला। आरो बे हारिफोरा जादों थाई आहम, चुटिया, माटाक, मरान आरो टि ट्राइब्स। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो फल' खालाम आरो बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।